Bodoland अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ रायजोआव गिख्रंथाव बांग्रि। दिनै फुंनि 7:52 समाव फैयो गिख्रंथाव बांग्रि। गोलाव समसिम सोमावग्लुंनाय बे बांग्रिया गिनाय सोमजिहोलाङो रायजोनि सुबुंफोरखौ। 6.4 रिक्टार स्केलनि बांग्रिया सोमावग्लुंलाङो आसामखौ। बे बांग्रिनि उनाव रायजोनि गोबां जायगायाव मोब्लिब दानजानानै दं। बिनि उनावनो फिन लासै बांग्रि मावबावो। मख'नो गोनांदि सनितपुराव बे बांग्रिनि गुदि मिरु होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बांग्रि मावनायजों आसामनि गोबांथार जायगायाव बिल्डिं न' गावस्रानायनि खौरां मोननाय जादों। नैथियाव दङ BTR नि गुमुर जथुमनाय। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनो गेजेराव 4 सानल'सै। बेबादि समावनो BTR नि गुमुर जथुमनाय खौराङा सुराङाव फैदों। मैया मानास नेशनेल पार्कनि मोसारि ज'थाव BTR गुमुर जथुमो। बे जथुमाव मा सावरायदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो हर्स ट्रेडिंनि सायाव सावरायनाय जादों होननानै हमदांना लानाय जादों। थामथियाव दङ सासे आइजोखौ गाग्लोबनाय ससियेल मिडियायाव भाइराल। मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथावना भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइराल। बे भिडिअ'आव माखासे अन्थाइ बिखानि सुबुंफोरा सासे आइजोनि सायाव गाग्लोबनाय नुनो मोनदों। बे नुथाया बाक्सा जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे रुजुआ मेल जेराव आइजोखौ सोंनाय फिननाय खालामदों आरो आइजोनि सायाव गाज्रियै गाग्लोबनाय नुनो मोनदों। मा जाहोनाव बे आइजोनि सायाव गाग्लोबदों बिनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव हगारग्रा सुबुङा बे भिडिअ'खौ बोखारफिनदोंब्लाबो दसे समनि गेजेरावनो भाइराल जादोंमोन। बयनिख्रुइबो दुखुनि बाथ्रा दि बे मेलाव माखासे बैसोगोरा आरो आइजोफोरा नुजाथिदोंमोनब्लाबो होबथायाखैसै। बे भाइराल भिडिअ'नि सायाव पुलिसआ मा राहा लागोन बेखौ समासो मिथिसिगोन। ब्रैथियाव दङ भैरबकुन्दनि हाजोआ माखासे गिसि गाबाय। दिनै फुंनि समाव गिख्रंथाव बांग्रि मावनाया रायजोनि सुबुंफोरखौ गिनाय सोमजिहोलाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बांग्रि मावनाया सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनिफ्राय एपिसेन्टार महरै सोमावग्लुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्दनि समायना हाजोआ बांग्रि मावनायजों माखासे गिसि गाबाय। फै बिदिब्ला बिनिनो माखासे नुथाय नायदोनि। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।